Subscribe खालामनानै ला DB टेक्निकल YouTube चेनेलखौ आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेशनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं DB टेक्निकल YouTube चेनेल। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ जोङो YouTubeनिफ्रायबो एक्सट्रा फैसा मोननो हायो। माने नोंथाङा YouTubeनिफ्राय भिडिअ बानायनानै गेजेर नोंनि भिडिअनि गेजेराव एडभार्टाइज फैयो। बे एडभार्टाइजनिफ्राय जोङो फैसा मोननो हायो। बिनि बाहेरा जोङो एक्सट्रा फैसा मोननो हायो। बेखौ बोरै मोननो बेखौ आङो खिथालांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। जायफोरा मिथिया नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट जागोन। नोंथांमोनाथ' स्पन्सर होननानै गोबाङानो मिथियो, नाथाय बे स्पन्सरखौ जोङो बोरै खालामनांगौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया। दा जोङो इउटुबनिफ्राय जोङो मान्थलि पेमेन्ट मोनखायो। किसुमाना जों मोना जानो हागौ, किसुमाना मोनखायो आरोना मान्थलि। दा मासे फैसा मोनो किसुमाना, माने इउटुबाव भिडिअ बानायनानै भिडिअनि गेजेराव एडभार्टाइज फैयो। बे एडभार्टाइजनि थाखायनो जोङो फैसाखौ मोननो हायो। इउटुबा ओरैनो होआ, जोंनो गुगोलासो होयो एडनि थाखाय। नोंनि भिडिअनि गेजेराव एडभार्टाइज हरो, बे एडभार्टाइजनि थाखायसो जोङो इउटुबनिफ्राय फैसाखौ मोननो हायो। दा बिनि सोलायबो एक्सट्रा फैसाखौ बोरै खामायो होननानै बुङोब्ला, फर एग्जाम्पल जोङो जोंनि हलिउडफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरा जेरै माब्लाबा समाव मोनसे प्रडाक्ट देखायो आरोना, बिसोरो मोनसे प्रडाक्टनि एडभार्टाइज खालामो। जेरै फेयर एन्ड हेन्डसामखौ जोंहा सलमान खान मोनाथ' फुनानो बिसोरो एडभार्टाइज खालामो। दा बे एडभार्टाइज खालामनायावनो बिथांमोना क'रर फैसा होयो, जिनाखि फेयर एन्ड हेन्डसामनि कम्पानिया। दा बिथांमोना फेयर एन्ड हेन्डसामनि कम्पानिया माने एक्टर एक्ट्रिसफोर पपुलार, माने जायनाखि हिर' बिथांमोना माने स्पन्सर खालामसिगोन, बिदिनो एडभार्टाइज खिथासिगोन। होनबाना पाब्लिकआव माने एक्टर एक्ट्रिसफ्रानो फुनोब्ला जोंबो बायनानै फुननोसै, बिदि माने फिल जायो आरोना। पाब्लिकफ्राबो माने एक्टरफ्रानो फुनोब्ला जोंबो बायनानै फुननोसै, बिदिनि थाखायनो बै माबाफोरा जिनाखि कम्पानिनि अनार बिसोरो माने पपुलार मानसिफोरखौ नागिरनानै एडभार्टाइज खालामहोयो। थिग बेबायदिनो जोंना इउटुबावबो मा जायो, स्पन्सर होननाय मोनसे फैयो आरोना। बे स्पन्सरानो जाहैबाय नोंथांनि भिडिअनि गेजेराव जि कम्पानियानो जा, नोङो विन्ज'नि फैनो हागौ, बिदिनो टाक्सेलनि फैनो हागौ, बिन'म' माबा बिदिनो अनेक एप्सनि फैनो हागौ आरोना। एप्सनि बागै नोंथांखौ भिडिअ बानायनो होगोन 30 सेकेन्ड बा 50 सेकेन्डनि। दा नोंनि भिडिअनि गेजेराव नोङो जिमेल होबाय थानांगोन आरोना। नोङो डिसक्रिपसनफोराव जिमेल आइडि होनानै लाबाय था, फर बिजनेस माइ जिमेल होनानै लिर, बायदिसिना बिदिनो डिसक्रिपसनफोरावबो लिरनानै ला, ओमफ्राय एबाउटआवबो लिरनानै हो। थिग बेबायदिनो सलमान खाना जेरै फेयर एन्ड हेन्डसामनि एडभार्टाइज बानायो, नोंथाङाबो भिडिअनि गेजेराव जिनाखि कम्पानिया नोंनियाव जिमेल खालामगोन, माने नोंनो मा प्रडाक्ट हरनो नागिरदों, नोंनो मा कम्पानिनि सायाव नोंनो भिडिअ बानायनो होगोन। हमनानै ला नोंनो विन्ज'नि बागै, बे विन्ज'नि सिङाव नोंथांमोना गोबां बिदिनो गेम गेलेनो हायो, अनलाइन गेम गेलेनानै फैसा खामायनो हायो, बायदिसिना बिदिनो बुंनांगोन। दा बिनि विन्ज'नि सिङाव आरो नोंथाङा अनलाइन बिदिनो शपिंबो खालामनो हागोन मागोन होननानै बुङोना गेजेराव मानसिफ्रा भिडिअ बानायोबा। दा बिनि थाखायबो जोङो एक्सट्रा, माने इउटुबनि पेमेन्टआथ' एक्सट्रा जाखाबाय, माने नोङो बिदिनो एडभार्टाइज खालामनानै माने स्पन्सर खालामनानै एक्सट्रा फैसा खामायनो हायो आरोना। नोंथांमोना गोबाङानो मोनाखैबो जानो हागौ स्पन्सर खालामनो, आरो गोबाङानो मोनबायबो। दा मोनदोंब्लाबो किसुमाना बेफोरबायदि खिथायाखै आं नोंथांमोननि थाखाय, बेखौ खिथादों आरोना। दा नोंथांमोना जायफोर स्पन्सर खालामनो गोसो, डिसक्रिपसनाव नोंनि एक्सट्रा इउटुब चेनेल थानाय जिमेल आइडिखौ होनाङा, नङाबा एसे प्रब्लेम जायो। बेलेग जिमेल आइडि होब्लानो जाबाय। नोंथाङा माने बे जिमेल आइडियाव नोंनियाव बै कम्पानिफोरा माने मेसेज हरगोन, नोङो इस्किनि डलाराव, नोङो इस्किनि प्राइसआव नोङो स्पन्सर खालामगोन नामा होननानै सोंगोन। दा नोङो बेसांखिनि फैसा लानानै नोङो खालामगोन बे नोंनि खोथा। दा खालामबानो जाबाय। बिदिनो स्पन्सर खालामब्ला माने एक्सट्रा फैसा मोननो हायो आरोना इउटुबनिफ्राय। बेनोसै लोगोफोर। बेनिफ्राय इउटुबनिफ्रायथ' जोङो मान्थलि मोनखायो। नोङो बे मासाव जेसेबांनाखि भिउस मोनदों, एसेबांनाखि एडभार्टाइज मोनदों, बेखौ नेक्स्ट मान्थआव मोनबाय थायो। बिदिनो नेक्स्ट मान्थ बे मासाव जेसेबां खामायदों नेक्स्ट मान्थआव मोनो आरोना। बे मासाव जेसेबां खामायदों नेक्स्ट मान्थआव मोनो। बे मासाव नोङो $100 खालामनो हायाबा, नेक्स्ट मान्थआव जुदि 50, बे मासाव 50ब्ला नोङो बै मासाव मोनहैसिगोनलाय आरोना। बिदिनो $100 जाबासो जों इउटुबनिफ्राय पेमेन्टखौ मोननो हायो। दा जोङो एक्सट्रा फैसा खामायनायानो जाहैबाय स्पन्सर। बे स्पन्सरानो जाहैबाय जोङो किसुमान कम्पानिफ्रा नोंनो एडभार्टाइज खालामनो होयो आरोना, गेजेर ससेयाव भिडिअ बानायनो होयो। दा बे भिडिअखौ बानायब्ला जोङो कम्पानिफोरनिफ्राय एक्सट्रा फैसा मोनो। जेरै नोंथांमोना दायो सोरबा रामि नबल, रामि ग्लि, रामि माबा माबि होगासिनो दङ, बिनिबो जोङो स्पन्सर मोनो, बिनिबो एक्सट्रा फैसा मोनो जोङो।
दा भिडिअ बानायनायनि एक्सट्रा फैसा मोनो आरोना लोगोफोर दा बेनो नोंथांमोना जायफोर माने स्पन्सर खालामनो गोसो दं जायफोर एक्सट्रा फैसा खामायनो गोसो दङ अनलाइन माने इउटुबनिफ्राय आरो एक्सट्रा माने इउटुबनि पेमेन्टआथ' पेमेन्ट जाहैखाबाय एक्सट्रा फैसा मोनबावो आरोना एडभार्टाइज खोन्थानानै दा बिजोंनो गोबां फैसा खामायगासिनो दङ इउटुबनि गेजेराव जेरै जोङो बर'नि नाम्बार 1 इउटुबार बि बयसमोनखौ जोङो फंबाय बि बयसमोनखौ साननानै नायहर बिथांमोनाथ' बिराद बुरजा स्पन्सर खालामो बिसोरथ' बिराद बुरजा मोनखायो आरोना दा नोंथांमोनाबो बिदि एक्सट्रा फैसा खामायनो सानदोंब्ला नोंथांमोना जिमेल आइडिखौ डिसक्रिपसनाव होनानै ला एक्सट्रा जिमेल आइडि आरोना जिनाखि नों स्पन्सर खालामगोन बे जिमेल आइडिखौ होनानै ला एक्सट्रा बेनिफ्राय एबाउटआवबो होनानै दोन होमबाना माने बै कम्पानिफ्रा नोंनियाव जिमेलाव मेसेज हरग्रोगोन बे जिमेलाव मेसेज हरबा आङो वाट्सएपजोंसो कन्टेक्ट खालामो होननानै वाट्सएप नाम्बार हरब्लानो जाबाय ओमफ्राय बिदिनो नोंथांमोना माबादो आरोना बिदिनो स्पन्सर नायै स्पन्सर दै साबधान स्पन्सरा बबेबा फेकबो थायो दा बबेबा रियेलबो थायो आरो जानला मोनला कमेन्टफोराव बिदिनो लिंक हरो खायसे हेकार्सफोरा दा बिनि थाखाय नोंथांमोना लिंकफोराव थुलाबायना खायफा नैबेफोरबायदि कमेन्ट हरो नै स्क्रिनाव नायनानै ला बिदि कमेन्टखौ दोनथारनाङा डाइरेक्टलि डिलिट खालामखा बेफोर कमेन्टफोराव थुफ्लांबाथाय नोंथांमोना नोंनि चेनेला गोबां गिख्रंथाव आरोना गिथावना जायो दा नोंथांमोना सोरबा आंनि भिडिअखौ गोबाङानो नायगासिनो दङ बांसिनानो साबस्क्राइब खालामनानै लायाखै आंनि बे डिबि टेक्निकेल चेनेलजों नोंथांमोना गोबां बिदिनो सोलोंनो मोनगोन आरो बेजों लोगोसे जायफोरा रोङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहर मा रोङो मा रोङाखै आरो जायफ्रा रोङाखै नोंथांमोननो मा रोङाखै आरो मा भिडिअ नांगौ बिनि बागै खिथाहरनो हागोन आरो डिसक्रिपसनाव इन्स्टाग्रामनि लिंक होनाय दङ बेहायबो नोंथांमोना आंखौ कल खालामनानै खिथाहरनो हागोन सोरनाबा जुदि मनिटाइज खालामनायाव प्रब्लेम जादोंब्ला सोरनियाबा जुदि कपिराइट क्लेमाव प्रब्लेम जादोंबा कपिराइट क्लेम फैयोबा कपिराइट क्लेमखौ बोरै बोखारनांगौ बेनिबो आङो भिडिअ बानायगोन नोंथांमोननो आं माने दायो बिराद बेस्थ'आव दङ बेनिखायनो आङो टाइम टु टाइम भिडिअ होनो हायाखै बेनि थाखाय आं निमाहा बिखायो दा नोंथांमोना डाउटआ क्लियार जाबाय जानांगौ जोङो इउटुबनिफ्राय बोरै एक्सट्रा फैसा खामायनो हायो जोङो स्पन्सरजों एक्सट्रा फैसा खामायनो हायो आरोना स्पन्सर खालामनानै जेरै सलमान खान बिदिनो सलमान खानल' नङा बलिउड हलिउडनि एक्टर एक्ट्रिसफोरा बिदिनो एडभार्टाइज खालामनानै सोरबा गस्लानि खालामो सोरबा मेकआपनि खालामो सोरबा अनेक प्रडाक्ट आरोना बिदिनो बिसोरो करोड़ टाका मोनो मोनसे एडभार्टाइज देखायबानो बिदिनो 15 सेकेन्ड 10 सेकेन्ड 30 सेकेन्ड एडभार्टाइज खिथाबानो बिसिना गोबां फैसा मोनखायो दा बिदिनो जोङो इउटुबनि गेजेरावबो गेजेर ससेयाव भिडिअ बानायनो गोनां जायो बिदियाव माने एक्सट्रा फैसा मोनो आरोना कम्पानिफ्रा हरब्लासो नोङो बे एक्सट्रा फैसाखौ मोनगोन आरोना बिनिखायनो नोंथांमोना जिमेल आइडि एक्सट्रा डिसक्रिपसनाव होनानै ला होमबाना माने नोंथाङा स्पन्सर खालामनो मोनबाय थागोन ओमफ्राय नोंनि भिउसआबो मोजां थांनांगौ आरोना मोजां भिउस थांबासो बिसोरो स्पन्सरखौ हरो दा नोंथांमोना बिदिनो खालामब्लानो जाबाय जिमेल आइडिफोरखौ डिसक्रिपसनफ्राव होनानै लादो आरो लोगोफोरा आङो एडभार्टाइजनि खोथाखौ उनाव खिथानोसै एडभार्टाइजआ सोरनाबा मोनसेल' फैयो सोरनाबा मोननै फैयो सोरनाबा मोनब्रै फैयो सोरनाबा स्किप खालामजायै फैयो सोरनाबा दसेनो स्किप खालामजायो सोरनाबा स्किप खालामजायै फैयो बेफोरनि बागै आङो उनाव खिथानोसै भिडिअखौ माबायदि बानायनांगौ एडभार्टाइज स्किप खालामजायै खालामनोब्ला दा बेखौ आङो उनाव खिथानोसै बिदिब्ला लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय स्पन्सरनि सोमोन्दै आरो जोङो माबायदि स्पन्सर खालामनांगौ डिसक्रिपसनाव बिदिनो जिमेल आइडिफोर होनानै लाब्लानो जाबाय होमबानो माने स्पन्सर बै जिनाखि कम्पानिफ्रा नोंनाव मेसेज खालामगोन होमब्लानो नोङो बे कम्पानिजों रायज्लायनानै स्पन्सरखौ खालामनो हागोन अब्लानो माने इउटुबनिफ्राय एक्सट्रा फैसा मोनगोन आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर आइ होप नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो नलेज मोनबाय जानांगौ आरो मोजां मोनदों जानांगौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक खालामदो भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो नङा होमबा साबस्क्राइब खालामनायाथ' जेबो थाङा ओरैनो खनसे ओरै थुना होबानो जायो साबस्क्राइबाथ' दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय